खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। गिबि खौराङावनो दङ शिबसागरनि एमएलए अकिल गगैनि बिमा प्रियदा गगैया 96 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। शिबसागरनि एमएलए आरो रायजोर दलनि आफादगिरि अकिल गगैनि बिमा प्रियदा गगैया गोबाव सम लोमजानानै बुधबारखालि फुंनि समाव 96 बोसोर बैसोआव रुंसारि जायो। बिथाङा गुवाहाटीआव फुंनि 6:20 रिंगासो समाव जोबथा हां बोयो, जेराव बैसोजों सोमोन्दो थानाय देहायारि जेंनाफोरनि थाखाय फाहामथाय लागासिनो दंमोन। बिथांनि रुंसारि जानायाव गासै रामनि राजखान्थियारि दैदेनगिरि, मददगिरिफोर आरो मोजां हास्थायग्राफोरा दुखु फोरमायदों। खौरां मोननाय बादिब्ला अकिल गगैया बिथांनि जोबथा समाव बिथांजों दंमोन। नैथि खौराङाव दङ नगावआव गोख्रै खारबाय थानाय मटर साइकेला मोब्लिबनि खुन्थियाजों सौग्रावना सालायगिरिया जायगायावनो जिउ खहा। आसामनि नगाव जिल्लायाव मंगलबारखालि मोनायाव गोख्रै खारबाय थानाय मटर साइकेला मोब्लिबनि खुन्थियाजों सौग्रावनायनि उनाव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथायाव सासे मटर साइकेल सालायगिरिनि जिउ खहा जायो। खौरां मोननाय बादिब्ला गोख्रै खारनाय समाव सालायगिरिया मटर साइकेलनि कन्ट्रल खोमाना लानो गोनां जायो, जायनि जाहोनाव गारिया गोबां गोहोजों मोब्लिबनि खुन्थियाजों सौग्रावलाङो। सौग्रावनाया ओरैबादि गोब्राबमोन दि गाखोगिरिया गोब्राबै जोखोम जायो आरो जायगायावनो जिउ गोमायो। थामथि खौराङाव दङ सीएम हिमन्त बिश्व शर्माया हादोरगिरि द्रौपदी मुर्मुखौ लोगो हमहैदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया गोदान दिल्लीनि राष्ट्रपति भवनाव हादोरगिरि द्रौपदी मुर्मुखौ लोगो हमो आरो आसामनि सोलिबाय थानाय जौगाथाय लामा आरो इयुननि जौगाथायनि गोनांथिफोरनि सायाव सावरायो। बे मेलनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया हादोरगिरिनो आसाम सरकारा दाथायारि, सोलोंथाय, सावस्रि, रां थिसननायखौ बांहोनाय आरो समाज अनसाय बायदि बिथिंफोराव मावलांनाय गोनांथार हाबाफारिफोरनि सोमोन्दै फोरमायथि होयो। बिथाङा अरायथा रांखान्थियारि जौगाथाय आरो जथाय जौगानायनि थाखाय रायजोनि नोजोरखौबो फोरमायदों। खौरां मोननाय बादिब्ला बे सावरायनाया थांनाय बोसोरफोराव आसामनि जौगानाय, सोलिबाय थानाय जौगाखां मावथांखिफोर आरो हादोरसाखौ सा-सानजा ओनसोलाव मोनसे गाहाय रांखान्थियारि आरो रां खाथायनायनि मिरु महरै सोलायनो नाजानायनि सायाव नोजोर होदों। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटी पुलिसआ गणेशगुरियाव हर गेजेराव गोख्रों सिग्रोमदों। गुवाहाटी पुलिसआ सुबुं दावराव-दावसि, आयेन बेरेखा खामानि मावनाय आरो ट्रेफिक नेमफोरखौ सिफायनायखौ होबथानो नाजानायनि बाहागो महरै गणेशगुरि ओनसोलाव हर गेजेराव सिग्रोमनाय हाबाफारि लायो। बे अपारेशनखौ दिसपुर पुलिस थानानि मावथिफोरा खालामदों आरो ओनसोलाव दावराव-दावसि सोमजिहोनायाव लोब्बा थानाय सुबुंफोरखौ नोजोर होदों। गारि सालायबाय थानाय समाव पुलिसआ गोबां गारिफोरखौ नायबिजिरो आरो हेलमेट गैयालासे गारि सालायनाय आरो रायजोआरि जायगाफोराव गाज्रि आखु दिन्थिनायजों लोगोसे ट्रेफिक नेमफोरखौ सिफायनाय सुबुंफोरनि सायाव राहा लायो। बे अपारेशना हर गेजेराव नोगोरमानि मोनसे मुखुबसिन फालांगियारि मिरुआव आयेन आरो आब्रुथि लाखिनायनि सायाव नोजोर होदों। मावख'आरिफोरा बुंदों दि रायजो राजाफोरनि रैखाथिखौ नोजोर होनो, समाज बेरेखा खामानिफोरखौ होबथानो आरो नोगोरनि लामाफोराव आब्रुथि लाखिनो थाखाय बेफोरबादि हरखाबै हरनि अपारेशनखौ गोख्रों खालामनाय जादों। पुलिसआ फोरमायो दि रैखाथि गोहोखौ गोख्रों खालामनो आरो ट्रेफिक आरो पाब्लिक आब्रुथि नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायनि बाहागो महरै गुवाहाटीआव बेफोरबादि सिग्रोमनाया सोलिबाय थागोन। बाथि खौराङाव दङ कुवेट बिरखं गाथोनाव ड्रन गाग्लोबनायाव भारतारि नोगोरारिनि जिउ खहा। बुधबारखालि कुवेट इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव ड्रन गाग्लोबनायाव सासे भारतारि सुबुंनि जिउ खहा जायो, मानोना सोनाब एसियायाव दुंहाव थासारि बांनायनि जाहोनाव नोगोरारि दाथायफोराव दुंहाव थासारि सोमजिदों। बे गाग्लोबनायाव बिरखं गाथोनखौ गोबां खहा खालामदों आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों। कुवेटाव थानाय भारतारि राजथान्दै थाग्रा खुलिया दुखुगोनां नखरनि फारसे गोथौ दुखु फोरमायो आरो बुङो दि गासैबो रोखोमनि हेफाजाब होनो थाखाय कुवेटनि बिबानगिरिफोरजों खाथि सोमोन्दो लाखिगासिनो दं। राजथान्दै थाग्रा खुलियाबो थासारिखौ नोजोर होगासिनो दं आरो गोहोम गोग्लैनाय भारतारि नोगोरारिफोरनो मदद होगासिनो दं।
भारतनि बायजोआरि मन्त्रि बिफाना बे गाग्लोबनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बे दाङाबाजिजों लोब्बा थानाय गासैबो हान्जाफोरखौ नोगोरारि सुबुं अनजिमा आरो गोनांथार नोगोरारि दाथायफोरनि सायाव गाग्लोबनायखौ बन्द खालामनो खावलायदों। मन्त्रि बिफाना दावहारु नङै सुबुंफोरखौ रैखाथि होनो आरो हादोरनाङारि सुबुंथिनि नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदों। सोनाब एसियायाव सोलिबाय थानाय दिदोमथि गैयै आरो रौनिया हान्जानि बांनायनि गेजेराव बे जाथाया ओनसोलाव नोगोरारिफोर आरो गुबुन हादोरनिफ्राय फैनाय हारिफोरनि रैखाथिखौ लानानै जिंगासिदों। द'थि खौराङाव दङ गुवाहाटीयाव 75 बोसोर बैसोनि आइजोखौ न'नि सिङाव फासि नांनानै दोननाय हालोदाव मोन्दों। गुवाहाटीयाव सासे 75 बोसोर बैसोनि आइजोखौ गावनि न'नि सिङाव फासि नांनाय हालोदाव मोननाय जादों, जायनि जाहोनाव जायगानि सुबुंफोरनि गेजेराव जिंगा सिखांनाय सोमजिदों आरो जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरगासिनो दं। खौरां मोननाय बादिब्ला नखरनि सोद्रोमाफोर आरो न'सुंसेनि सुबुंफोरा बैसोगोरा आइजोखौ न'नि सिङाव दिन्दां थानाय नुनो मोनो आरो लोगो लोगो पुलिसनो खौरां हरो। मावख'गिरिफोरा जाथाय जायगायाव सौहैयो, गोथै सह'खौ बोखांफिननो हायो आरो गोनां आयेनारि राहा लायो। थैनाय सुबुंखौ नोगोरमानि थागिबि होननानै सिनायथिनाय जादों। थैनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादों। बे जाथाया ओनसोलनि सुबुं समाजखौ सोमोनांहोदों। बैसोगोरा आइजोनि दुखुनांथाव थैनायनि सायाव थागिबिफोरा दुखु फोरमायदों। 9थि खौराङाव दङ BTC ECआ कक्राझाराव अनलाइन आनजाद मिरुखौ गनायथि। EM आरो MLA फोरनि बेथन 30% खमायनायनि थांखि। खौरां मोननाय बादिब्ला बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि मावफुं आफाद ECआ गावनि बावैसो जथुम्मायाव गोबां गोनांथार थिरांथा लादों, जेराव कक्राझाराव अनलाइन आनजाद मिरु फसंनाय आरो सायख'जानाय थान्दैफोरनि थाखाय अरायथा नङै बेथन खमायनायबो दं। फोसावनाय थिरांथा बादियै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRनि फरायसा आरो साख्रि नागिरग्राफोरनि थाखाय कम्पिउटार बिथा आनजादफोरखौ खाबु होनाय आरो डिजिटेल आनजादनि दाथायखौ बांहोनायनि थांखिजों कक्राझारनि स्वामी विवेकानन्द मुलुगसोलोंसालिनि IT पार्कआव मोनसे अनलाइन आनजाद मिरु गायसननाय जागोन। गुबुन मोनसे मख'जाथाव थांखियाव BTCनि सरकारा फैगौ 6 दाननि थाखाय मावफुं सोद्रोमा EM आरो MLA फोरनि बेथनखौ 30% खमायनायनि थिरांथा लादों। बे थिरांथाखौ इरान-इजराइल दाङाबाजिनि जाहोनाव सोमजिनाय खैफोद आरो रांखान्थियारि हालोदाव बेनि गुवार गोहोमजों सोमोन्दो दं। बेथन खमायनायखौ बुहुमनां बेले-बेजे समनि गेजेराव रांखान्थियारि गियान आरो खौसेथिनि मोनसे राहा महरै दिन्थिनाय जागोन होनना मिजिंथिनाय जादों। मोन्नैबो थिरांथाखौ मावफुंनायनि सोमोन्दै गुवारै फोरमायथिखौ फैबाय थानाय सानफोराव मावख'आरि फोसावथायनि गेजेरजों फोसावनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जायो। BTC सरकारनि बावैसो मावफुं आफादनि जथुम्मायाव बे थिरांथाफोरखौ लानाय जादों आरो बे ओनसोलाव खुंथाय, सुबुं खुंथाय आरो लाइमोनफोरनि फारसे नोजोर होग्रा सिबिथायफोराव गोहोम गोग्लैनो हागौ होनना मिथिनो मोननाय जायो। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन, गोजोन्थों।